गिबियावनो बेयाव नुजानो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरबाय आरो जोंजोर दख'रा बर' फरायसा आफाद जि जोंखौ बरायबाय बेखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय। आंनि मुङा मिस फामि नार्जारि आरो आङो फाख्रिगुरिनिफ्राय आङो मार्टिगाव इउ एन एकाडेमि स्कुलाव फरायनायमोन आरो आङो 10th बर्ड्सआवहाय 72% मार्क्सखौहाय स्कर खालामनो हादों। गोसोआव गोजोननाय मोन्दों, प्राउड फिल मोन्दों एसे। आङो फैबाय थानाय समाव IAS अफिसार जानो सानदों। आङो क्लास 9-10 आव फरायबाय थानाय फरायसाफोरखौ आं बेखौनो थुलुंगा होनो सानोदि नोङो बबेबा जिनिसखौ गावनि गोसो गोरबोजों हास्थायोब्ला नों बे जिनिसखौ आरो नों बे जिनिसखौ लुबैनायखौ नोङो मोननो हागोन, एचिभ खालामनो हागोन जिउआवहाय। फार्स्ट डिभिजन जानोबा जोङो कनसिस्टेन्सि थानांगोन, सेक्रिफाइस थानांगोन आरो हार्डवर्क खालामनांगोन आरो लोगोसे बबेबा साबजेक्टसफोरखौ कुइसन्सफोरखौ बुजियाखैब्ला नोङो नोंनि टिचार्सफोरनावबो सोंनो हागोन, नोंनि पेरेन्टस दङ नोङो मदद लानो हागोन। मस्टलि नोङो डेलि फार्स्ट डिभिजन नोङो स्कर खालामनोबा दिनावहाय 4 आवार्स नोङो फरायनांगोन आरो मेट्रिकआवथ' नोंनि गोसो बायदि टाइम टेबोल खालामनानै फरायनो हागोन।